खुलुमबाय बयनिसिमबो खौरां बुथुमगिरि नोंथांमोन लोगोसे खौरां नायगिरि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो गिबि गिबि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। खौरांगिरि बे मेलखौ लानायनि थांखियानो जाहैबाय दिनैहाय देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि सिगांनि आफादगिरिमोन बिजित बसुमतारी बिथाङा मैयाहाय रिजाइन होनानै दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय। बेनि सायाव बयनिसिमबो क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो सिगांदों। बिथाङा जोङो मिथिनो मोनखादोंमोन सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन बा अपोजिसन पार्टिजोंहाय जगाजगाव दंबाय थायोमोन। जों मिथिनाय मथे बिथाङा खाम्फा बरगयारी बिथां सेवलि महिलारी बिथांजों सिरि सिरि लोगो हमखुमाबाय थादोंमोन। जों बेफोरखौ मिथिनानै मैयाहाय बिथांखौ लोगो हमनानै एसे सावरायनाय जादोंमोन आरो बिथाङा बे जोंजों सावरायनाय समावहाय रोखायै बुंनानै लादोंमोन बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जाहैगोन आरो बिथाङा मैया बेबायदिनो जोंनो मोनसे रिजिगनेसन लेटार हरदों आरो दिनैहाय बिपिएफ हान्जायाव फर्मेलि जयेन जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। ओरैनो बिथाङा जोंनि हान्जायाव बिटिसि इलेक्सननि उननिफ्रायनो एबा रिजाल्टनि उननिफ्रायनो जोंनि हान्जायाव इनएक्टिभ जाखाबायमोन, गोबावखासैमोन। पार्टि एक्टिभिटिसआव बिथांनि खामानि मावनायफोरा खुब खम जाखाबायमोन। दायो बिथाङा बे लेखायैनो जोङो मिथिनो मोनदों बिथाङा गोबांथार सापर्टार एबा दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै जयेन जागोन होननानै सेवलि महिलारी बिथांजों सावरायहैदोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनदों दिनै 8निफ्राय 9 एबा 10 सासोल' दैदेनगिरि बा वार्कारफोरखौ लानानै थांनो हादों आरो बेवहाय जोंनि देबोरगाव ब्लकनि मेन बडिनि पेरेन्ट बडियानो जा वमेन्स बडियानो जा इउथ बडियानो जा बेनिफ्राय रावबो थांफायाखै। जा सासे सानै इउथफोर थांफादों बिथांमोनहा सिगाङावथ' बिपिएफआनोखामोन थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां जोंनि इउपिपिएल हान्जायाव जयेन जादोंमोन। नाथाय दायो बिथांमोनहा थांफिनबाय। बिथांमोन थांनायाव एबा बिजित बसुमतारीजों थांफानाय गासै सोद्रोमाफोर थांनायाव जोंहा देबोरगाव ब्लक हिसाबै जेबो खहा जाया, जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोनहा जोंहा फोथायनाय दं आरो बिथांमोनजों नैबे जोंनि देबोरगाव ब्लकनि रायजो राजाफोर भटारफोर दैदेनगिरिफोराबो थांफाया। आं बेखिनिखौ मिथिहोबाय आरो बिथांजों जाखिनि इउथफोर थांफादों होननानै जों मिथिनो मोनदों बिथांमोनहाथ' जोंनि देबोरगाव ब्लकनि अफिसाव थानाय प्रिन्टार, गेस सौकाट, गेस टेंकि फाननानै जाखुमाखांबाय बिथांमोनहासो थांफादों आरो जोंनि मेन एक्टिभ वार्कारफोरा रावबो थांफायाखै। निस्सय थागोन। जों मिथिनाय मथे बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय गोबांथार थाखा लाबोनानै थांनाय जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटमोन देबोरगाव समस्तिनि मानगोनां खाम्फा बरगयारी बिथांनि आखायाव गोबांथार थाखा लाख लाख थाखा होदोंमोन होननानै जों मिथिदों। दायो बिथाङाथ' जेनबाय, लोगोसे बिपिएफ हान्जायाव हाबफैफिनबाय। बेनि थाखाय बिथांनियाव फैबाय थागोन बे केसफोरा जायफोरा मोननांगौ दङमोन बिथांमोनहा बिथांनि आथिङाव बा बिथांनि खाथियाव फैनानै बिफैबाय थायो। जों बेफोरखौ मिथिनो मोनदों। दायो बेनि थाखाय बाध्यता बिथाङा खाम्फा बरगयारियाबो बिपिएफआव थांनायखाय बिथाङाबो जयेन जाहैनो गोनां जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। लोगोसे बिथाङा दायो बै इलेक्सन समावहाय मानसिफोरनिफ्राय रां दाहार लाबोनायनि थाखायनो बिथाङा दा पाब्लिक प्लेसाव बा प्राइमारि ओनसोलफ्राव बा गुबुन गुबुन मानसिफोरनि खाथियाव थांनानै बा पेस खालामहैनो बा नुजाथिहैनो हाया बे अबस्था जानानै दं। जायनि थाखाय बिथाङा दिनै बिपिएफ हान्जायाव खाम्फा बरगयारी बिथां थांनायजों लोगोसे थांफानो गोनां जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। जिहेतु बिथाङा रायजोफोर गुबुनफोरनिफ्राय फैसा लाबोनानै फैदों, बेयो पार्टिजों जेबो लेना देना गैयालासिनो फैसाखौ लाबोदोंमोन नामा बै समाव? बै समावहाय बिथाङा इलेक्सन समावहाय फैसा नांगौनि समाव उइदाउट मानि
पार्टिनि डिसिसन बा जोंनि वार्कारफोरनि गेजेराव बा खुनु सावरायालासे बिथाङा हारसिङै गोसोबायदि फैसाफोरखौ लाबोनानै केन्डिडेटजों जगाजगाव थानानै बाहायदोंमोन खोमा। जोंथ' जेबो बेबायदि कनसालटेसन जेबो गैयामोन, जों जेबो मिथियामोन। दासो जोङो बिथांनाव फैनानै मानसिफोरा बिफैनायखौ लासै लासै मिथिनो मोन्दों। जिहेतु बिथांनि थांनाया दा बिधान सभा बिसायख'थियाव खाथियावसो माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागौ नामा इउपिपिएलनि थाखाय बे क'क्राझार बिधान सभा बियाबाव? क'क्राझार बिधान सभा बियाबाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया आरो जोंनि देबोरगाव बिटिसि कनस्टिटिउन्सियावबो जेबो गोहोम खोख्लैया। जोंहा फोथायनाय दं नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ दिनै बिथांजों माबायदि मानसिफोरा जइन जादों। रावबो गोहोम गोनां लिडार जोंनि वार्कार थांफायाखै। जास्ट सिगां बिपिएफनि खामोन बिथांमोना जोंनि इउपिपिएलआवहाय बिटिसि इलेक्सननि मास मोननैसो सिगां हाबफैनाय बै बिथांमोनहासो थांफिनदों। आं बेखिनिखौल' बिथांमोननि बे जइन जानाय फटकआव नुदों, बाखि रावबो थाङाखै आरो बेबायदि इनफरमेसनबो जोंनाव गैया।